दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो काजलगाव दालाय एबसुनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों काजलगाव हाथाइसालियाव 15थि रंजालि बैसागु फालिनायखौ नुनो मोन्दों। आसामनि गुबुन गुबुन जायगायाव बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालियो। बर' हारिनि एंगारनो हायै हारिजों सोमोन्दो थानाय रंजालि बैसागु बोथोर सफैनाय लोगो लोगोनो दाउमा दाउसा बिफां लाइफांफ्राबो गोदान महर लायो। रंजालि बैसागु बोथोर सफैनाय लोगो लोगोनो सुबुं माहारियाबो रंजानो जावरिखाङो। थिग बेबादिनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि गाननाय जोमनाय, दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनायखौ फोथांना लाखिनो उन्दैया गिदिरखौ मान होनाय, गिदिरा उन्दैखौ अननाय होनाय बे रंजालि बैसागु बोथोरावनो बोसोरफ्रोमबो फालिनायखौ नुनो मोनबोदों। दिनै चिरां जिल्लानि काजलगाव हाथाइसालियाव चिरां जिल्ला आरो काजलगाव दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव रंजालि बैसागु फालिनाय हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बाहागो लाना बर' हारिनि धोरोमजों सोमोन्दो थानाय रंजालि बैसागुआ मोनसे एंगारनो हायै बाहागो होनना फोरमायो। बे हाबाफारियावनो ओनसोलनि गोबां सानसुमै गेदेमा बिथांमोनाबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। मानसिनि जिउआ बोथोरजों सोमोन्दो दं। मोनफ्रोमबो बोथोरनि आग जाननि होनो सिगां मोनथिहोनायखौ मानसिया हमदांनो हायो। बेनिखायनो बोथोरजों मानसिया सोमोन्दो दङ आरो बयनिख्रुइ साबसिन सोमोन्दो दङ जोंनि बर' हारिनि रंजालि बैसागुखौ फालिनाया। मानोना गोजामखौ नागारनानै जों गोदानखौ बरायनायानो जोंनि बैसागु फालिनायनि गुबै थांखि। आरो बे सानाव जों गेदेरा उन्दैखौ अननाय आरो उन्दैया गेदेरखौ खुलुमनानै मान बावनाय बे आसार खान्थिया बर'नि गेजेराव मोनदांस' हायै समनिफ्रायनो बेयो सोलिबोबाय थाखादों। बेनिखायनो बैसागुआ जों बर' माहारिनि नागारनो हायै मोनसे रंजामा। बेखौ जों साफ्रोमबो बर' हारियानो सिबिनांगौ। जेखियानो जायाथों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो बर' फिसा, साफ्रोमबो बर' बिमा आरो आंनि गेदेरफोरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैफोरनिसिम अननायखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों हरनाय जाबाय। बैसागु जाखांनायनि उनाव आबादनि बोथोराव माबायदि मावजानो लुबैदों नोंथाङा? इसोरा जों बर' हारिखौ आशीर्बाद गोनां खालामथों, बोर गोनां खालामथों आरो इसोरनि अननायाव, अबंलावरिनि अननायाव जोंनि बर' हारिया जेराव जोङो आबादजों सोमोन्दो थानाय जोंनि फ्राय 90% बांसिन बर' हारिया दिनै आबादजों सोमोन्दो दङ। बेनिखायनो आबादानो जोंनि थांना थानायनि गुदिखाय जों साफ्रोमनोबो इसोरा आशीर्बाद होदों। आं बेखौ दिनै खावलायबाय। गिबियावनो बैसागु बोथोरनि मुङै जोंनि बिटिआर ओनसोलनि गासैबो मानगोनां आइ आफा, रायजो राजा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव बिथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरग्रोबाय। बैसागु बोथोरा फैयो आरो थाङो। देग्लायनि बैसागु बोथोरा सफैबाय आरो बे बैसागु बुब्लियाव जों बयबो रंजायो। आरो बे रंजानाया गोदो गोदायनिफ्राय सोलिबोनाय जोंनि दोरोङारि मोनसे उत्सब। बेवहाय गाव गावबागाव गामियाव, गाव गावबागाव ओनसोलाव रंजानाय हाबाफारि लानानै दिनै लागासिनो दङ। बे बुब्लियाव गासैनिसिमबो आरोबाव खनसे आङो बैसागुनि खुलुमनायखौ आं बावहरग्रोबावबाय। देग्लायनि बैसागुआ एसे एखुथा, खारन बर' समाजाव थांनाय समफोरावहाय गोबां मोनसे आन्दलननि गेजेरजों जोंनि गेजेरावहाय अनलायनाय, जोंनि गेजेराव जौगानाय, जोंनि गेजेराव रांखान्थि जौगानाय, जोंनि गेजेराव राजखान्थिनि बेले बेजे बायदिसिना थासारिजों जोङो गोबां समावहाय बैसागुनि रंजानायखौ जों दोनथ'बोनो गोनां जादोंमोन। नाथाय देग्लायहाय खोब मोजां मोनसे थासारि जे बर' समाजाव आन्दलना दिनै गैला, जोंनि गेजेराव दानलाय सुलाय गैला, सिलायनि गुलि दिनै गैला। बिराद मोजां मोनसे थासारि, मिथिंगाया जोंखौ दिनै मोजां मोनसे थासारि होदों। देग्लायनि बैसागुआव अखाबो गैथ'वा दा, जों बयबो रंजानो ओंखारबोदों, खोब मोजाङै जों फालिदों। आरो आं मिजिंथिदों देग्लायनि बे बैसागुआव बर' आइ आफा, रायजो राजाफ्रा गोसो होसारनानै रंजानायनि खाबुखौ मोनदों। आरो बेनि गेजेरजों थांनाय समाव जि जालांबाय जोंनि गेजेराव जि गोरोन्थि जालांबाय, जोंनि गेजेराव जि गाज्रि सानलायनाय दङ, बेखौ जाल्दाब गारजोबनानै फैबाय थानाय समाव जोंनि रांखान्थि बिथिङाव जोङो गोख्रोङै मावलांनांगोन, जोंनि आबादखौ जों जौगाहोलांनांगोन, जोंनि सोलोंथाइखौ जों गोख्रोङै जोंनि गेजेराव गायसननानै सोलोंथाइखौ जों लानो थाखाय जोंनि इयुन जोलैखौ जों थुलुंगा होनांगोन। आरो जोंनि समाज बिथिङाव बयबो जोङो समाजनि गेना गोरोन्थिफोरखौ जोङो जाल्दाब गारहोनानै जोंनि समाजखौ जों गोख्रों खालामनांगोन। दिनै उन्दै बैसोनि हाबा जानायनि बाथ्रा बुंदों, बेफोरखौ जों बयबो जोथोन लालायनांगोन। जे समाजाव जि गेना गोरोन्थिफोर दङ बेखौ फोसाबनायाव जों गोदान मोनसे सिन्थानि गेजेरजों जों बयबो दायथ' लानानै आवगायलांदिनि, आं बेखौनो
बयबो आइ आफा रायजो राजाखौ खावलायो। बैसागु बोथोर सप्तासे रंजायो दानि जुगाव रंजाखांनाय आबादजों गाहाय सोनारो आबादनि बिथिङाव माबायदि मावजानाय थार बाथ्राया जाहैबाय मा बैसागनि गिबि सान बेनिफ्राय बैसागुखौ खुंनाय जायो आरो गोदोनिफ्रायनो 7 सानसिम बैसागु रंजायो होननानै बर'फ्रा बे बाथ्राखौ जों बयबो मिथिबोदों आरो मोनसे बाथ्राया बेबो जे बैसागु रंजाखांनायनि उनावनो मास मोनसेनि उनावनो जोङो गोब्राब मोनसे आबादजों जों जुजिनांगौ जायो। ओंखायनो मानसिफ्रा जि हायो बाहाय रंजास्रानानै आबादनि थाखाय थाग थियारि जायो। आं मिजिंथिदों जे फैबाय थानाय समावहाय जोंनि रांखान्थिया आबादारि रांखान्थि आबादा गोख्रों जाबासो जोंनि रांखान्थिया गोख्रों जागोन। गतिके जोङो जोंनि जि हा दङ बे हाखौ जोङो मोजाङै मावनायनि जोङो जोथोन लानांगोन आरो दानि आबादा गोदोनि बायदि नंला। जों दा मोनसे बिगियानखौ नोजोर होनानै गोनोखोआरि आदबजों जोङो आबादखौ जों खालामनांगोन। दिनै महनसे महननैनि बाथ्रा गैला, दिनै 40 मन 50 मन खालामनायनि बाथ्रा आरो बोथोराव जों खनसेल' आबाद नंला दा खननै खनथाम आबाद मावनानै गोबां रोखोमनि आबाद मावनानै जोंनि रांखान्थिखौ जों जौगाहोनो हायो आरो बे बिथिङाव जोङो दिनै सिन्था खालामनानै गोख्रोङै सिन्था खालामनानै मावनो दङ। आरो मोजां बाथ्राया जाबाय मा दिनै बिटिआर सरकारा खोब जोथोन लादों जोंनि ओनसोलाव आबाद बिथिंखौ जोथोन लादों। जे आबाद बिथिङाव बायदिसिना ट्रेनिं होदों, सेंग्रा सिख्लाफोरखौ ट्रेनिं होदों जाहाथे गावनो गाव आबाद बिथिङाव गावखौनो गाव साबलम्बि खालामनो हायो, गोख्रै मावनो हायो, रांखान्थि फारसे जौगानो हायो। बे गासैबो सरकारि जि मोनसे आसनिफोर दङ बे आसनिखौ जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा लानो आवगायबोनांगौ आरो जोंनि आबादारि बिथांमोनखौ जों थुलुंगा होनांगोन। ट्रेनिंनि गेजेरजों जेरै मासरुमनि दं, सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ, बिथांमोना गोनोखोआरि आदबजों माब्रै मावोब्ला जोंनि आबाद बिथिङाव जों जौगानो हायो, बे रांखान्थि बिथिङाव जौगानायनि बेबस्थाखौ जों लानांगोन। आरो आं मिजिंथिदों जिहेथु जोंनि दा आन्दलनबो गैला, दा जोङो जोंनि समाजखौ जौगाहोनो थाखाय समाज बेबस्थाखौबो जों मजबुत खालामनांगोन, जोंनि धोरोम खोरोमखौ जों थिग खालामनांगोन आरो जोंनि रांखान्थिखौ मजबुत खालामनो थाखाय आबाद बिथिंखौ जों बयबो गोख्रों खालामनो थाखाय नाजानांगोन। आरो बे बिथिङाव बिटिआर सरकारा दिनै खामानि मावगासिनो दं, जों बयबो आवगायबोनो आं खावलायबाय। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।